नायलाय जानायखौबा लाय नाया देखायलाय बाल्थिंसो मोनदों नामा नायनां गैयाना आंनिफ्रायसो गुरदों इनिफ्राय नै एफा बुरजा मोनदों बालाबाथिया गोजा नायन नायनोबा नै सोरबा सोरबा जानो लुगैलायसिगोनसो नै फाय जाजोबो नोंखो सोरबा गुरनो रोङा आं बायदि रोङा थाम्फै बायदिनो सोलोंसै अभी मजा आएगा ना भिड़ो लाय उन्दुनो मोनाखै सुदे दैयानो थोआलै नै हाब्रुआव इल'बानो मोनो नामा इल'बानो मोननाय मा इल' रोंलाय नाखि इल'गासिनो नै बारजाबांगौदां लागाव फैमारदोंथ' नै लायलाय बिसुरा फैदों मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात आठथा होद बाराबावसो गोगोम फैगारदों नै बिदियाव गुरनो लुगैया जायो न' खाथियावनो बारा गोजानाव नांगौ बारा गोजान नङा नै लाइनिङाव ओंखायसो सामफ्रामबो गुरबाय थायोलै गुरै फानबाय थायो मानसिफ्रा 150 थाखा फवा फानबावोसो बेखौनो जेखाइ गैया नामा थांसै थ' लोगोफोर सोरबाफोर माने आंनि कन्टेक्ट लिस्टआव माने भिडिअ'आव आरोना सोरबाफोर लोगोफोर दंबा हिनजाव मानसि माने आग्लायनानै थानाय रावजोंबो लांजायो आदानि नांसिगौनो माने सोरबाफोर फसायोबा बुंबानो जाबाय माने नै जोंहा आदाया आदा मेन कुकखा बारा गोसोआव गैथ'आ आरो बेफोरखौ माने गोसोआव गैया जानांगौ दहाय बुंदोंमोन आंनि सिगाङाव माने बारा गोसोआव गैया बेफोरखौ माने आं गोसोआव लानाय माने आं दा गैथ'आ एसे आं दा इनकामाव दंथ'यो आरो लानाया लागोन आरोना लागोन एसे टाइम नांगोन आरो सोरबाफोर बन बिरि रावजोंबो लांजायो आग्लायनानै थानाय दंबा खारथुमहैदो आदानाव मासाव 50-60 हाजार खामायखायो बियो जिराय जागोन ना बोरमा बेदर एवगासिनो आं लांनो नागिरदों आरोना जोंहा ओमफ्राय चिकेन लेग पिसबो निसय बानायगासिनो दं माने हाम्फेया बुरिया आंना माने उन्दुग्रोबाय नालाय नैबेखौ आङो माने बयल खालामहोदों आरोना दायो बेखौ बयल खालामनानै लांगोन आं जानो थाखाय दा बानायहैनो बाबाय आङो ओंखायनो आदानावसो एसे बानायहोदो आरो आङो सिख्लाफ्रा फैथारलानो माथो दाना सिख्लाफ्रा एसे हाबफैदोब्रा आदानि दखानाव एसे खम जाबायना एसे आरो नोङो सिख्लाफोर फैबा एसे साइड हो मिथिबाय नों माने साइड होनो नागिरा ना बेखायनो बारा फैनो नागिरला सिख्लाफ्रा बांद्राय नायबाय थाना आरो मिथिबाय एसे मोजां माने बांसिन हो सिख्लाफोरनो बेदरफोरखौ होमबासो फैगोन ना मा होनो सिख्लाफोर कमेन्टआव एसे बुंहरबानो जाबाय नुगोन नुनायाथ' बाराबो होखायो आदायालाय मालाय बिदिनो आरो बारा कनजुसि मानसि नंखाया नै साखनायाबो गोथावखौ बनायखायो साखनिया नै बानलु हागासिनो सामब्राम पियास बानलु माबा बे हागासिनो दे लागाय मावना हो खालामखांनायनि उनाव दायो फ्राय खालामबाय आरोना बयल जाखांनायनि उनाव दायो फ्राय खालामबाय फ्राय खालामनायनि उनाव आरो बेखौ आरो एवबावगोन बे माबा माबि होनानै सार्टिफिकेटखौ देखायलाय नोंनिखौ एवार्ड मोननायफोरा माने मुम्बाइनि बे ताज हटेला बेहाय मावहैयोमोन आरोना आदाया बेनिफ्राय एवार्ड मोनजोब्बाय बियो दरमाखौलाय बियो 30,000सो मोन होनदोंमोन नामा ताज हटेलाव ओमफ्राय दा माने बेनिफ्राय बांसिन खामायो आरोना बियो मथा मथि 80,000सो खामायो बे मासाव दायो बिदिनो थाङोब्रा बेलाय जाखायोना बिजनेसाव खम बाराबो जायो मालाबा 80,000नि जानुवारि ख्रिस्टमास माबा माबि प्रग्रामफोर जायोबा बारा जायो आरोना एलबो थांलाय लाङो मालाबा सिख्लाफ्रा बांसिन फैयो आरोना ओमफ्राय नै दा एसे थान्दाखाय फैथ'वाखै फरायनायफ्राव एग्जाम जादों खोमा दा नैबे माबायाव नैबे मासबारियाव
जेनेबा नै दा डिग्रिनि एगजाम फैदों एग्जाम फैदों औ दा नै फार्स्ट सेकेन्ड इयारनिफोरा क्लासबो बन्द' जाबाय बन्द' जाबाय बेनिखायनो एसे खम जाथ'दों दायो जादों जोंनिया स्टुडेन्टनिया दायो थेवबो फैयो फैनायालाय फैयो बयबो फैनानै जाफैबानो जाबाय आदानि अननाया जाफैबानो जाबाय जेरै जोंनि आदानि माबायाव आदा माने फंबायसो बुंगोन आदानि गला बर'आवथ' गलासो गला गला होनोबा मोजां मा होनो दखानखौ बर'आव हा बर'आव मा होनो दखानखौथ' बर'आव मा होनोथाय आंबो बारा भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी दानि सोरबाया गबाय नै जोंनि माबायाव सेन्टाराव नैबे माबा गला होनोब्रा गला बर'आव नैबे मा होखोलै बियो सामब्राम बानलु सानलु लागायजोब्बाय आसोला चिकेन लेग पिस मा होखोथाय आदाया जोंना जोब्बाय दाउदै सावदै होलायलांबाय नै हिट जाखासिगोन बियो लकेल नामा बेलाय लकेल नङा बयलारसो चिकेन लेग पिस बानायदों आरोना दायो बुरै जांगाखौ एसे जाहैनाया थांबाय नोंहा आलु हारसिं आलु आरुयाखै एसे माबा खम नायग्राफ्रा लुबैलायसिगोन खिन्थु जानो आलु हारसिं